खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बे आंनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरनाय थाबाय नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोफोर नोंथांमोना गोदान भाइरेल भिडिअ नुनो मोनबाय थागोन लोगोफोर नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुनाय एप्सखौ डाउनलड खालामनानै लाथारदो लोगोफोर नोंथांमोना नङाबा भाइरेल भिडिअखौ नायनो हानाय नङा लोगोफोर नोंथांमोना आंनि गेम प्लेखौ इगनर खालामनानै आगदानि गाहायाव पासवर्डखौ फारि फारि नायलांबाय थादो लोगोफोर होमबासो नोंथांमोना पासवर्डखौ मोनजोबनो हागोन लोगोफोर नोंथांमोना पासवर्ड नङाब्ला भाइरेल भिडिअखौ नायनो हानाय नङा लोगोफोर नोंथांमोना जुदि भाइरेल भिडिअखौ नायनो रोङाखैब्ला आं बानायनानै दोननाय पार्ट 6 भिडिअखौ नायदो लोगोफोर होमबासो नोंथांमोना भाइरेल भिडिअखौ नायनो हागोन लोगोफोर नोंथांमोना थांनानै नायबा जाबाय पार्ट 6 भिडिअखौ लोगोफोर नोंथांमोना पासवर्डखौ आगदानि गाहायाव नुनो मोनगोन दे लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ फुल जोबजासिम नायना लोगोफोर होमबासो नोंथांमोना पासवर्डखौ मोनजोबनो हागोन लोगोफोर Get मेरा private स्टोरियां डाल लग रही हो रखी है तू एक्साइटेड चेहरे पे कितना फेक नहीं कर सकती होगा पर मिस्टेक नहीं कर सकती गलत के बजाय आज तो छोड़ मुझे दिल मेरा पत्थर का ब्रेक नहीं कर सकती आने हेटर के मुंह पे जाके बजे बूम क्लियर है विजन मेरी यारों ने मासूम ऋतिक नहीं फिर भी मचेगी धूम दोनों हाथ उठा के हवा में बेबी घूम